थावाबो हैजोब्बाय सेस आं दिनै आइफनावहा लाइभ फैयाखैना बेखायनो बिराद गुफुर नुलायलायदों माथो सोर एक्टिभ दङ दायो आं उन्दुनो ओंखाराखै बेखायनो लाइभ फैदो आरोना माला हामबावगोन आंनि सिथरफोरा हेलौ बिराद मानसिफोरा आंखौ कमेन्ट्स खालामदों थेंक इउ स' माच हेलौ मोखां गाज्रिखायनो आंखौ इदि जाबाय आरोना मोखाङा दुखु मोननाङा आंनो दुखु जायाखै आरो नोंसोर मानो दुखु जादो मानो गाबनाय हरदो दुखु जानाङालै आं दुखु जायाखै आंनो दुखु जायाखै आरो नोंसोर मानो दुखु जादों आङो मानि थाखाय दुखु जायाखै होनना बुंबा दाखालि साननैसो उन्दुनोनो हाथाराखैमोन मिथिबायना ओरैबायसा लोमजायो खर'फ्राव जासोदो ओरैबायसा लोमजायो ओमफ्राय लोमजानानै आङो गोजांनानै उन्दुनो हाया गोजांनानै उन्दुनो हाया ओमफ्राय मोदोमा जि गुदुं ओमफ्राय लोमजानानै उन्दुनो हाया इबायसा जाजोबनाय आरोना ओमफ्राय दा माने फुरा लोमजायाखै नालाय बिन्दास आरोना सिथर जाबाबो जेबो मोनाखै ओंखायनो इयाव फेसबुकनि बायसा एड खालामनो हायोना हायाथाय आपको क्या हुआ है हाँ मेरी शक्ल बहुत खराब हो गई है लावदुमनि सन जाबाय सननि दैमारि एक्सुलि बहुतआनो कमेन्ट्स खालामदो जे आंबो मानियो हा बे भाइरास नालाय सन्देरो जेनेबा नांथाबबा माफाबा खिन्थु जोंहा मामाया बे एयारबादजोंबो फोनबावाखैमोन आरोना लावदुमनि गारायावहाय मुलिखौ डाइरेक्ट आखाइजोंसो बिदिहै फोनबावदोंमोन होमबा जोंहा मामानियाव मानि थाखाय सनासै आंनियाव मानि थाखाय सनखो आंनि मोदोमा गोदै खोमा बेनि थाखायनो फोनबाय मिथिला आरो आब' गेलाबिलाव दंना गेलाबिलाव दङ इन्सटाग्रामाव खेबसे लाइभ हाय आब' इन्सटाग्रामाव आङो साइज जानासो लाइभ फैगोन बेबायसा मेंब्रा जाना लाइभ फैया आं मानो होनना बुंबा इउटुबनि जेनेबा आंनि इउटुबनि भिउवार्सफोराथ' आंखौ मिथिखादों ना चिकेन पक्स जादों दादो चिकेन पक्स बेखायनो आङो बेबायसा लाइभ फैबाय आरो माने आं कमफर्टेबल खिन्थु इन्सटाग्रामाव आं दा कमफर्टेबल नङा आरोना बेबायसा लाइभ फैदों बोरैबा मोनो ना जि बोरैबा नुदोंना आंखौ आयौ ओमफ्राय आङो मा खालामो मिथिबायना मिसिबनानै इदि खालामनानै फट' लाबाय थायो आरोना ओमफ्राय फट' लानानै थैनाय बेसा नुखायो आंखौ आयौ आं हारसिंनो गिलायलायो ओमफ्राय नायनानै आयौ आंखौ बायसे थैनाय बेसा नुदो होननानै मार थैनाय बेसा नुखादो गिलायलायो आं गावखौनो आयौ आं थैबाय नामा होननानै लाइफआव फार्स्ट टाइम आं मोखाङाव जेबो फोनालासिनो थादों न' डाउट लिपस्टिक फोनदो ओमफ्राय थाव नालेंखर फोनदो आरोना ओमफ्राय गैया र' कमेन्ट्स फरायनोसै आं एबार जे आलदा नुबाय फिथर जानानै आब' माला हामबावगोन आंनि फिथरा आं माबा थांनोसो नागिरदोंमोन आब' नोंखौ बिदि जानायखाय नुना जोबोर दुखु मोनदों आं इसोरनि अननायाव थाबैनो हामथों नोंनि बेरामा आब' सना आइ सिथरा थाबनो हामथो आं रान्दिनि मोदै सिनेमा नायदों आब' आं थाथ'नो हाथ'वा दिनै इट्स अके आयु आब' माबोरै बिदि जाखो माबोरै बिदि जाखो ददरे ब्रह्म थाब हामगोन दे आब' थेंक इउ स' माच मा ओंख्रि जाखो माइनाव आं ओंखाम जायासै मार पेटलि जादों आं लोमजादों होननानै मुलि जानांगौ होननानै ओंखामखौ मोनायावबो जानांदों ना ओंखायनो नै बे मोनसेया गुलि हाबनाय बायसा जानाय मिथिबायना आं जिथिया वाट्सएपावहा स्टेटास होदोंमोन आरो दा इदि पुरा माने खाथियाव इदि साफायनानै ओमफ्राय उनाव मानसिफ्रा मा होनदों आंखौ माने इसोरो आंखौ डाइरेक्ट बुंहरनोबो हायाखैदां आरो दा बोरैबा मोनो आरो दा फार्स्टआव बुंहरदों
मा जादों होननानै सोंहरबाय आरो फार्स्टआव ओमफ्राय आं बुंबाय चिकेन पक्स जादों बिदि बिदि होननानै ओमफ्राय आयौ आं गुलि गावजानानै थैबाय होनना सानदोंमोन ना ओमफ्राय माने आं फार्स्टआव मिनि हरबाय नालाय ओइ आंखौ बिराद हामा नुदों न' आंखौ थैनाय बायसा नुदों न' होनना बुंहरबाय नालाय ओमफ्राय बेहाबो चान्स मोनबाय आरो ना माने गावनि गोसोनि साननायखौ खिथादो ओमफ्राय होनबाय आरो ओइ आंथ' सानदोंमोन नोंखौ थैबाय होननानै आङो स्टेटास दोनबाय नालाय गुलि गावजानाय बायसा गोदो गांगां जालायलायनानै बोरैबा गुल जादोंमोन नालाय ओमफ्राय उनावहा बिदिनो लोगोआ सानबायनो आरोना आं स्टेटास होनायावहा आयौ इलाय थैबाय नामा होननानै ओमफ्राय उनावहा सानबायनो हा थैबाथ' बे गावनो स्टेटास होना लाया बिदिनो सानबायनो आरोना मिनिनोबो ओंखारो आयु दाख्लै साननैसो आङो ओरैबायसा खस्थ' मोन्दों मिथिबायना हराव उन्दुनो हाया ओमफ्राय मोदोमा ओरैबायसा गुदुं ओमफ्राय जिखौ सोमनानै जुदि नोङो आंनि मोखाङाव बा आंनि मोदोमाव दोनना होनो हायो माने दोनना होयोबा जियानो जोबो ओमफ्राय उनावहा साननै माने सानाव आं बिराद मोजाङै थायो हा जेथिया आं सिखारबाथाय जेबो प्रब्लेम जाया सिखारबाय ब्रेकफास्ट खालामबाय लान्च खालामबाय आरामसे थानो हायो जै 5ता जाबाय मोनानि 5ता जाबाथाय ओरैबायसा गोजांनानै ब्लेंकेटखौनो मोनबासो जोमनाङो आरोना गांबासो जोमनाङो ओमफ्राय माने ब्लेंकेटखौ गांबासो जोमनानै ओमफ्राय मा खालामनाङो ब्लेंकेटखौ गांबासो जोमबाबो गोजां गैया आरोना गोजां गैया ओमफ्राय उनाव मानो इदि होनो खाफाला दाग थाखाबाय नोंना नायबाय थानो इलिसा दैमारि माने हामा मानो इदि होनो देलाय नाङा प्लिज मानो बिदि होनो आंखौ आं बेबायदि जाबा लाइफ फायालै महिमा बरमाहालिया आइ सिथर नों मानो आबनाव जाखो आंनियावनो जानो हायोमोन ना आयै सना लोखि आंनि हौवाया बिदि होनबावाखै नोंलाय सोर अनथावना मानसिलै नोङो खाथियाव थानायबा खेबसे खुदुमगोन आं हिनजावबाबो हौवाबाबो खुदुमगौमोन आङो नोंखौ इमान अनो आंखौ नोङो आयौ हमसद गुराफा आंखौ माबा गन्थं गैयि बायसासो नुस्राबाय नायनाय माबायसा नुदों ओरैबायसा गुफुर नुदों ओमफ्राय आं इसांसा गुफुरा नुवा दे आं गोसोमसो होनखायो आं ओमफ्राय आंनि मेगनावबो जादों मिथिबाय दा नै इखौ नुदों ना नैयावबो जादों ओमफ्राय नैखौ नुदों ना ओइयावबो जादों ओमफ्राय नैयावबो जादों नुदों ना इमान हामा जादों ओमफ्राय नैयावबो जादों इयावबो जादों खिन्थु हाथाय सिङाव जायाखै आरोना ओमफ्राय मोदोम गंसे जाजोबदो मार गरम मोनबायला नोंसोरजों रायलायनानै ओमफ्राय आं इमान गोलोमदों नायनाय थाव नालेंखर फोनदों ना ओंखायनो खर'खौ दिनै लोबासै गाबोन लोमसै वान प्लास फनाव एसे गुफुर नुयो बा र' आइ आब' सना अनथाव बाथाव मानैसै बेलाय hello hi Rohit Sagiri Divya Sergeri Prasad I am your big friend Gamestri love you thank you so much एसेबां हरबाय आब' दासो रिप्लाइ होआ जा हामा मोनबाय मल्लिका मुसाहारि सरि आगै आं 9टाखौ हर जानाय बायसा मोना जास्ट माने मोना जानाय बेबायदि मोनो आरोना मोना जानाय बायसा मोना खिन्थु जाहा न'आवहा गासिबो उन्दुजोब्बाय आंल' पेक खालामगासिनो जाहा टेक्लाया गेम गेलेगासिनो टेक्लाया रुमाव ओमफ्राय मामा बाबाया उन्दुबाय आदा बाजैया उन्दुबाय ओमफ्राय नानिया न'आव थांदो गाबोन फैगोननो आब' गेमस्रि आं दोंसे मेथाइ लिरदोंमोन नोंनि थाखाय मेथाइ लिरबा मा जानो दा शुटिंखौनो लानो हाया जाबायबा माला हामगोन आंनि दिवालीनि सिगां हामगोन ना हामाथाय दिवालीया मालाथाय आं मिथिस्राया सोरबा मिथिबा खिथाहरलाय आंखौ कमेन्ट सेक्सनाव दानो फटाफट हामसिगोन दे इन्टारटेनमेन्ट फेमिलिया मन्त्र होखाबाय आयो आं मिनिनानै थैनोसै मिथिबायना मियायो
मिया लाइभ फैदो आरो दायो मियाना दाख्लैमोनलै बावलायलायबाय आङो लाइभ फैबाय ओमफ्राय लाइभ फैनानैथ' माबा माबि होनबाय आं जेनेबा लोमजानायाबो गाबाय आरोना ओमफ्राय लोमजानाया गानानै ओमफ्राय बे लाइभ फैनाय लोगो लोगोनो आङो ओरैबायसा मिनिनो ओंखारबाय बे लाइभ फैनायावहा इनि भिडिअखौनो नायबाय थाबाय आरो आङो ओमफ्राय नायबाय थाबाय ओमफ्राय नायबाय थानानै आङो र' कमेन्टस हरनो आङो होनना सानबाय आरोना आङो ओमफ्राय उनावहा कमेन्टस हरबाय आरो आङो ओमफ्राय कमेन्टआ आब' गेमस्रि नों आंखौ कमेन्टस खालामदो जासोबाय आरो ओमफ्राय आं इखौनो होनबाय आगै आंहा स्टर जादो इ आंखौ होनहरसोबाय आरो इ आइ सिथर जादों ना मादों मिथिया खोमा ओमफ्राय होनहरबाय आरो आंखौ नोंनियाव मा सिथर जादों माथो मानसिखौनो बेलेग नुदो इदि होननानै आरोना ओमफ्राय उनावहाय मिथियाखै खोमा गथ' मानसि ओमफ्राय आं बुंहरबाय आरो आंहा आइ सिथर जादो आगै आंनि थाखाय प्रे खालामना हो होननानै ओमफ्राय उनाव ओइ सम भलेनाथ माबा भलेनाथ खुदिया रासि खुदुना रासि माबा रासि होननानै जि माबा माबि होनहरसोबायलै बेयाव मानो बिदि जुम नुयोथाय ओमफ्राय उनावहाय बिदि होनसोबाय आरो हामथो थाबनो हामथो होननानै 4 थारिखआव दिवाली ये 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 4 नभेम्बराव आङो आइफन 13 प्र मेक्स लानोसै आं दिवालियावहा नोंथांमोननो गिफ्ट होनो माहा लोगो मोनगोन दे माबायसा हरोथाय गिफ्ट वेखौ आं मिथिया दे माबायसा गिफ्ट हरो भिउवार्सफोरनो आं रोङा माबा खालामना हरो नामा कुरियर खालामना हरो नामा आब' नोंना खबराथ' गाज्रिखा ने खबर सोंला थाब थाब हामदो बेखौनो इसोरनियाव आर'ज गाबबाय आब' मानो वाट्सएपआव रिप्लाय हरा आब'दों अनसु आं वाट्सएप बारा नाया आं एक्टिभ नङा वाट्सएप माबा माबि बेफोराव बारा एक्टिभ नङा आं नांगौबाल'सो मेसेज हरो ओंखायनो माने आं मानसिफोरजों बारा रायलायबाय थाया आरोना माबायावहा मा होनना बुङो ओइ साला माबायावहा वाट्सएपफोरावहा आं बारा रायलायबाय थाया आरोना मानो होनना बुंबा आं रायलायनायानो जाया वाट्सएपाव अनलाइन थाया बारा बेनि थाखाय आंखौ बुंलाय इखौ आंखौ गुलि गावजानाय बायसा नुदोंना नुवाखै आं गावनो नुनानै गिनो ओंखारदों मिथिबाय दा गुलि गावजानाय बायसा फार्स्ट दिना गोदो जायाखैमोन उनावहा मानो बिदि गोदो जाखोथाय दुखु मोनसोयो आङो खाफाल गेजेरनिखौ फोथा बायदि नुदों फोथा नङालै गुलि गावजादों दिसै फुरा आब' लाभ फ्रम बेंगलर आसामाव गोजांनाय गाबबायना सना आंथ' मिथिया गोजांना गोजाङाखै मिथिला जिखुनु आं एसि होयो ओमफ्राय आरो ब्लेंकेट जोमो मिथिला ओंखाम जाबायना आब' सना जोंहाथ' ओंखाम जाखांजोब्बाय गासिबो उन्दुआनो जोब्बाय खिन्थु आङो ओंखाम जायासै दहाय जादोंमोन नालाय ओंखायनो आरो थोद बेफोरबायदिखौनो होयो नामा गासै नायनाङा मिलायखौ आं उन्दुनो ओंखारबाय आब' अके देन गुड नाइट बाय बाय सि इउ आब' एसे हामबायना सिथरफोरा एसे हामबाय नुवाखै बरिया नै बे मोनसे मुलि लाबाय थादों आङो इ मुलिखौ लाबाथाय दाग खारोनो आरोना दाग थाया नायनोसै र' दाग थाया दायो नायनो र' दाग थायोना थाया इ मुलिखौ लाबाथाय दाग खारोनो ओइ बाय नोंखौ मानो गासिबो गिदिर फिसा साफ्रोमबो आब' आब'ल' बुङोलै मिथिंगा बर' I don't know why but I guess मा होनो गासिबो माने जाय बुङो आंखौ आब' बिसोर सनमानजों बुङो खोमा आब' होननानै आरो माखासेया गावनिख्रुइ गिदिर बायदि मोननायखाय बा गावनिख्रुइ गिदिरखाय बुङो बेबायदि आरो प्रब्लेम गैया आंहा सोरबा आब' होनबाबो मादै होनबाबो आंनि आयनाखौ नायलाय ओमफ्राय मिनिनानै थैगोनसो नैयो गोथां इ मुलिखौ नुदों ना इखौ लाबानो लायनो दाग थानाय नङानो आरोना काहा है मानो ओंखाराखै
आं नोंथांमोनजों लाइभ फैगोन होननानै बोहैलांबाय गोखाखा देनजारखाय मुलिया इखौ फोनबालायनो दाग थानाय नङानो आरोना दाग थाबा माबोरै सानगोन देलाय आंखौ इमान ब्रो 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 सोरबा सोरबा बुंहरो दाग थाया होननानै बा सासे मानसिया आंखौ माबायसा थगायदो आरो आंखौ मा होनना बुंदों मिथिबायना आब' जि अननानै होनहरसोदो आरोना इमान हामा खोथाखौनो बिदि होननानै होनहरसोबाय आरो आंखौ आब' नोङो दाउदै जा नोंनिया हामगोन जासोयो आरो जेनेबा आं जाम्बि आरोना हेलो दीदी क्या आपने टूथपेस्ट में नमक है हेलो दीदी क्या आपके टूथपेस्ट में ऑफ कोर्स नमक है सब कुछ है जो कुछ चाहिए दांतों के लिए चमकने के लिए दांत को चमकने के लिए जो कुछ भी चाहिए वो सब कुछ है मेरे पास मेरी टूथपेस्ट में है मेरे पास नहीं है सॉरी अब दिवालीनि स्मार्ट वाच अर्डार खालामना होदो एन्ड गेट वेल सुन सि स्ट'रा थाब थाब हामथोंसै आयै थेंक इउ स' माच स्मार्ट वाच मोनगोनखायसो आंखौ बिदि बुंहरबाय ना रियेलि आंखौ मोजां मोनमारो नोंखौ हामनाय नुदों आब' रियेलि थेंक इउ स' माच हामनाय नुदों होननानै कमप्लिमेन्ट मोनोबाथाय ओरैबायदि खुसि जायो सोरबा बिउटिफुल होनना बुंबाबो एसेबां खुसि जाबावा आङो गुलि गावजानाय बायदि नुमारदो आब' सयथिबो सपन सिंहा नंमारगौथ' आरो मालाय नोंखौसो गासिबो आब' सनाल' बुङोलै इस नंगौ ओमफ्राय नोंखौ मा होनना बुंनांगौ दे आं बुंगोन दे आब' लावदुमा बहा दोङो बुंलाय मानो नांगौ हो आजिखालि जानला मानला खिथा जायालै डेन्जार मार्दार जागासिनो गिनो ओंखारलायलायोलै गावनि मानसियानो बुथारो आरो मा होनबावनो Abo Madhusuna, good night. Have a sweet dream. Okay, good night, young Dimari. Thank you so much for joining me. Abo Khunsheba, Malay Bugla, baby, situation out. Ba Malay Bung, of course, Ba Malay Bung, the Manana Baha Mukaburi Bazada. So Ba Malay Gasiba, Angni 551 viewers per hour. 551 होनलाय 514 जाना होबायलै 46 इमान खमायगासिनो इमान महर हामाखायनो रावबो नायथारला नामा आब' सना लोखि थाब हामगोन मिथि सना बायदि किउट आरो टेलेन्ट आरो जोबोद नलेजेबोलखा नों सना मिथि सना माने मिथिंगा थेंक इउ बेबायदि जयग'था सानदोंबा बाट आं बेनि बायदि मेथाइ खननो रोङा एकदमबारे बोरमासो आं नुदों आब' गुलि गावनाय बायदि भारती ब्लग नंगौ आगै फुरा गुलि गावजानाय बायदि डिक्सकेव आब' आंनिखौ रिप्लाइखौनो होआ मानो बिदि होनो आं होगासिनो गासैखौबो लावदुमा दावजों नङालै बिदिथाय मानो बिदि होनो जोंहा आब'नि फिसालायाबो जाबोदों होमबा जोंहा आब'नि फिसालायाथ' आंखौ खेबसेबो मिट खालामनो फैयाखै जोंहा आब'नि फिसालाया बोरै जाखो होमबा आं इउटुबनि लाइभ फैनायखौ मानि थाखाय मोजां मोना रावबो अडियेन्सजों जइन जानो हाया बाट फेसबुक पेजआ आंना दाबो रिकभारिबो जायाखै आयु माने इलेक्सन दंमोन ना दिनैयो बे इलेक्सनावनो माने बिजिमोन आरो गासिबो पुलिसफोरा बेखायनो बारा गोबाव रायलायला आं दसे सरि आं गासैनिबो कमेन्ट्सखौ फरायजोबनो हायासै दाखुरा जाबाय माथो आब' मोखाङानो राजा मुसाहारि हलै आगै मा होनबावनो आं दोननोसै दे आं रायलायनो गोसो गैला आं बेलेग दिना मोखां साफा जानानै साइज देलायनानै फैनोसै ने दिनै रायलायला दे दुखु मोनसोबाय आं नोंसोरो आंखौ इमान दाखुरि माबा माबि होनहरसोबाय निपुल बर' थेंक इउ फर सुपार स्टार थेंक इउ मानो बिदि होनो
आब' नोंसो मेथाइ खनलायना आं मेथाइ खननो रोङा सना नङाबा खनगौमोन आं दैलि आब'नि चेनेलाव हाबफ्लाङोलै मानोबानो हे थेंक इउ स' माच गोदोनि जिर' जाबाय नोंनि महरा आइ डन्ट केयार आंनि मोखाङाव सिथर जाबाबो जायाबाबो मानो होनना बुंबा बे हामखागोन नालाय बेखायनो आरो आब' नों मानो कमेन्ट हरबाबो हरफिना हरगासिनो र' गोदान कमेन्टखौ नायनोसै आं एखेबारे बोरैबा जाथारो आब' आंनि कमेन्टखौनो नायथारा बिदि सानग्रा मानो नाया नायगासिनो लोमसि देरबा माथो जा बियो जा लुबैयो बेखौनो होनांगौ माथो आब' नोङो माथो फिसायाबो होनलायनो मा बियो बेखौनो होनांगौ ना मा जानो लुबैयो बेखौनो जाहोनांगौ लोमसि देरबा माथो जा बियो जा लुबैयो बेखौनो होनांगौ नोंहा ओंखामखौनो जानो सुखुवाखै आरो मा जानो लुगैयो बेखौनो जानांगौ जानो माबायो होनना बुंदों जानोनो लुगैयाखै ओंखामखौनो उखैया माबायसा मोनो देहाखौ बांद्राय मेकआप खालामग्रा बिदि बेरोनाबो जाम्बा नोंसा मामानियाव सोंलाय बांद्राय मेकआप खालामोबा बिदि जायो नामा होननानै रायलायनायखौ खोनायाखै नामा बेसेबा गोजाननिफ्राय खोनादों ना माने आं मबाइलखौ गोजानाव लादों नालाय दालाय खोनाबाय मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला फनाव बोरैबा थांथारो खाथिनिफ्राय र' एक सेकेन्ड खैथायाव उन्दुयो नों आब' आं 2टा बाजियाव मानो होनोबा आंहा गोबां एडिट खालामनांगौ थायोना स' एडिट खालामनानै दोनखायो आरो आं जुदि भिडिअस दङबा ओमफ्राय दिनैथ' 2टा जागोन आं मोनसे एडिट खालामनानै एक्सपर्ट खालामबाय दायो आरो दंबावो एडिट खालामनो फैसा खामायनाय बुस्थुआ एसेबां इजि नङा सबावबो खस्थ'खा आब' नोंनि फेसबुक स्ट'रियाव जा गाज्रि होयो ले पाकिस्ताननि बांलादेशनि मानसिफ्रासो माबा खालामगासिनो ददरे ब्रह्म लाभ इउ आब' लाभ इउ टु आगै सना माने इलिजा ब्रह्म एडिटिं एप आङो मोनसेल' एडिटिं एपाव एडिट खालामनो रोङो मिथिबायना जेबो रोङा आङो ओमफ्राय दा मेकबुकआवबो जेनेबा बायनांगौसो नालाय ओमफ्राय बेखौ बायथ'वाखै आरो बायगोनसो आङो दा नै दाखालिबो लोमजाबाय लोमजामारो आं दा लोमजालायबाय बेबायदि साननिफ्रायनो जेबो खालामनो हायाखैमोन आरोना आङो आइमुभियाव एडिट खालामो मबाइलावबा ओमफ्राय आं मेकबुकआव एडिटखौनो खालामा मानो होनना बुङोबा बांसिन भिडिअसखौनो आङो फनावनो खालामो बेखायनो आंना मोजां जाया कुवालिटिया होमबाबाबो आङो जा हायो बेखौनो खालामो आरो इयुनाव जुदि बस लेडि जायोबा मालदार जायोबा एसिसटेन्ट लागोन ओमफ्राय केमेरामेन लागोन एडिटर लागोन दाथ' दङ जेनेबा अब्लाबो बिसोरो जेनेबा आंनि ब्लगिंनि थाखाय नङाना जास्ट अफिसियेल मिउजिक भिडिअसफोरनि थाखायसो एडिटर दङ बा केमेरामेन दङ बाट मोजां नाङा न' सानफ्रोमबो जेनेबा नों एभ्रि ममेन्ट सोरबा केमेरामेन थानानै बोरैबा फेक मोनो आरो बोरैबा मोनो नायनोसै देनाङो न' गिदिर लुबाथाय न' गिदिरावहा केमेरामेनखौनो लानानै इदि थाबाय थागोन आरो दा सिसि केमेरा बायसा फुरा माबामोननि बायसा फेमिलि फिटनेस ओमफ्राय फ्लाइं बिस्ट बिसोरनि भिडिअसफोरा जि मोजां जायो आरो जोंनिखौलाय माथो रिप्लाइखौनो होआ केमिस्ट्रिया रावखौबो गाहाय गोजौ गुफुर गोसोम रान्थें लोदो दुखिया माहाजोन बासिग्रा मानसि नङा दे बेबायदि होननाङा नुफ्लाङाखै गासिबो उन्दुजोब्बाय रावबो गैया आं मा खालामनो आं बेखायनो लाइभ फैबाय आं बिराद बरिं मोनोने आं हारसिं थानो हाथारा बोरैबा मोनसियो नानियाबो आंखौ गारना थांबाय दिवालियाव रुम टुर दिवालि ब्लग रंग'लि खालाय प्लिज अके सियर नाजागोन आङो रोंफेरा माबा साबा खालामनो होमबाबाबो आं ट्राइ खालामगोन दिसुन
आब' नों आंनिखौबो रिप्लाइ खालामथारा प्रिया बसुमतारी मानो बिदि रिप्लाइ खालामजोबो आं गासैनिखौबो आं उन्दु उन्दु बोरै जाजोबगोन नायनाय मानसियानो बुथब थबनो गुलि गावजानाय बायसा आं दोनथ'नोसै दे गाबोन आंनि भिडिअ फैगोन फुङावहा गाबोन आङो 7टायाव माबा खालामगोन आं पाब्लिस खालामगोन दे गाबोन फुंनि 7टायावहा आंनि गोदान भिडिअ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ नायदोंमोन ना गुमै लावदुमालाय गैया नामा गुमै लावदुमा दंना गैयाथाय सोंनांगोन र' अके बाय गुड नाइट आङो दायो मा खालामगोन मिथिबायना दायो आंहा मोनसे भिडिअ एक्सपर्ट जाखांबाय स' आङो बेलेग मोनसे भिडिअखौ एडिट खालामसै प्लास एडिट खालामनानै आरो माथो दंबावो आरो गुबुनफोरनि ब्लग भिडिअसफोरखौ नायनोसै फानि भिडिअस नायनोसै माखासे साहिल खाननि भिडिअ मार नायो आं नोंथांमोनाबो खेबसे इउटुबावहाय साहिल खान होननानै सार्च खालामनानै नायलाय वाव लाइफ होनना बुङोबा बेनि लाइफआ बेस्ट आं बिराद मोजां मोनो बेनि लाइफ माने बेनि लाइफ स्टाइल बेनि बरा बेबायदि बस जानो हानांगौ मानसिया लाइफआव बस लाइक य स' थेंक इउ स' माच गाइस आंजों जइन जानायनि थाखाय आंखौ 26 मिनिट्स इन्टारेस्टिं ओमफ्राय एमेजिं खालामनायनि थाखाय गाइस आब' सना थाब हामथोंसै थेंक इउ स' माच आंनि आखायाव निम बिलाइ हाबना दंजोबो मिथिबायना खर'आव पुरा निम सोना लाजोबदों आङो खर' माने सिथर जाजोबदोंना बेनि थाखाय स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय दोननोसै आङो दोननोबो बायो अके दोननोसै बाय बाय मेहेरा ओइ दुमफे बा गैया दिनै रायलायला आं गाबोन रायलायनोसै बाय गुड नाइट गासिखौबो बयखौबो बाय बाय